बनसुनि बेरेखा मानि बर' हारिनि बेरेखा नाथाय आं गार्जेन बिथांमोनखौ साबधान जानो थिनगोन बे बनसुखौ दिनै गोबां बर' हारिनि दैदेनगिरि बर' हारिनि आफादफ्रा मोजां मोनो बर' रायजो राजाफ्रा मोजां मोनो नाथाय दिनै बनसुखौ मोजां मोननानै बिथांमोनखौ बबेबा माबा मोनसे समस्या जायोबा बेयाव बनसुनि दाय गैया आरो आं दिनै साफ्रोमबो बिजनेसमेन दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो बे मिडियानि गेजेरजों बुंगोन जे बिथांमोना बनसुनि नाम लादोंब्ला बिथांमोनखौ जेरावखि मोना मानो हमनानै दोन बेयाव जों बनसुआ बेयाव एक्सन लागोन मानो होनब्ला बिथांमोनखौ जोङो दिनै एसपि आरो क'क्राझारनि असिनो जों मोनसे मेम'रेन्डाम होनानै दोनदों बे बिथांमोना बनसु आफादनि मेम्बार नंलिया बिथांमोना एक्सपेल जाबाय आरो बिथांमोना बनसुनि नाम लानानै अबेबा मोनसे डनेशन्सफोर बिदोंब्ला सोरबा मोनसे मानसिनाव बिहैदोंब्ला बिथांमोना इमिडियेटलि सेन्ट्रेल बनसुनि जोंनि दैदेनगिरि बिथांमोननो रिपर्ट हरनो हागोन बेयाव जोङो आयेननि आफाद हिसाबै आरो आयेन हिसाबै जों बेबस्था खालामगोन बिथांनि जिनेखि स्टेटमेन्ट होनाय मैयानि स्टेटमेन्टखौ लानानै जों एसे जों सावरायदोंमोन एक्चुअलि बिथाङा दिनैहाय फाउन्डार प्रेसिडेन्ट हिसाबै बनसुआव दङमोन जों बिथांखौ साबायखर जों बावो बिथाङा दिनै जोबोद खस्थ' खालामनानै दिनै बनसुखौ मोजां मोनसे थासारि बा मोजां लामायाव लाबोनानै फैनो हादों बेनिखायनो जों दिनै बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै बिथां बनजित मन्जिल बसुमतारी फाउन्डार प्रेसिडेन्टखौ जों हामबाय होनो नाथाय दुखुनि बाथ्राया बेनो मैयानि बिथांनि खुगानिफ्राय जिनेखि स्टेटमेन्ट ओंखारनाय बियो एसे मानिजाथावै स्टेटमेन्ट जादों जा बिथांखौ जों खावलायो जाहाथे इन फिउचाराव बेफोरबायदि मिनिंलेस मोनसे स्टेटमेन्टखौ जाहाथे ओंखारहोआ आरो मोनसे समाज गोग्गो मोनसे समाजाव गोग्गो मोनसे फरायसा आफादखौ मोनसे गुबुंले मोनसे जाहाथे सृष्टि खालामो सेस्था खालामा आं बेखौ खावलायो मानो होनना बुङोबा जाति सिबिनायनि जातिखौ फोथांना लाखिनायनि जातिनि हा हुखौ फोथांना लाखिनायनि बयहाबो राइट्स दं आरो बयहाबो मोन्थाय दङ दा बिनिखायनो जों सानोदि जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै मोनसेल' आरो मोनसेयानो थागोन आरो जों जोंनि जिनेखि देरसिन सिमां जोंनि माखासे NDFB बिथांमोन सेक्रिफाइस खालामलांनाय जोंनि हारिनि थाखाय माखासे BLT सेक्रिफाइस खालामलांनाय जोंनि हारिनि थाखाय NLFB बिथांमोन दिनै सेक्रिफाइस खालामनो हानाय बिथांमोननि जिनेखि फोरोंनाय आइडिय'लजिखौ लानानै जों आवगायलांगोन आरो माखासे मार्टियार्स बिथांमोना दिनैहाय मुंख्लं जालांबाय सोरबा जाबाय बिमा बिफाफ्राबो दिनैहाय थैनांगौ जाना फैबाय सोरबा बिमाफ्रा दिनै फिसा गोमालांबाय गोबां बिमाफ्रा जोबोर महिलाफ्रा दिनै रेप जानांबाय बिथांमोननि जिनेखि सान्थौफोरखौ जों ओरैनो जों हगार हरनो हाया बिनिखायनो जों बयहाबो जों साफ्रोम बर' फिसाफ्रा जोंहा मोन्थाय दं हारिखौ फोथांना लाखिनायनि बे चिरांनि बारग' आफादगिरि बे बनसुजों एक्सपेल खालामजानाय बिथांमोनाथ' बनसुनि बर' माहारियारि फरायसा आफादनि जि प्रिन्सिपल्स एन्ड आइडिय'लजि जि मोनसे रुल्स जि मोनसे प्रट'कल दं बेखौ सिफायनायनि थाखाय बिथांमोनखौ जों गोबाव समाव जों आगोलनो एक्सपेल खालामनाय जाबाय आरो बिथांमोनखौ जोङो दिनै क'क्राझार एसपि असिनोबो बे जों रिपर्ट होनाय जाबाय दे बिथांमोनहा दे बनसुनि बिबानगिरि नंला बिथांमोना दिनै बनसुनि जोनोम सान फालिनायखौ जोंहा बुंनो थाङा फालिथों खिन्थु बिथांमोना बनसुनि खुनु माने बनाफाइड बिबानगिरि नङा बिथांमोनखौ बनसुआ सेन्ट्रेल कमिटिया मोखेलपुरावहाय मिटिं जानानै बनसुनि आफादनि बनसुनि नेम निथिनि दिनै बेरेखा मावनायनि थाखाय बिथांमोनखौ जों एक्सपेल खालामनाय जादों बर' माहारियारि फरायसा आफादा जाय गायसनगिरि बिथांमोननि दैदेनगिरि जोंनि मिरुनि बिथांमोननि आखायावनो दङ आरो बनसुखौ जोंनो दैदेनदों आरो बेयावहाय सानै साथामसो जोंहा जाय एडभाइजार होननानै बुंदोंमोन मनरन्जन दैमारि आरो पबित्रमोनखौ जाय बिथांमोनहा बनसुनि प्रट'कलखौ सिफायनानै सिरि सिरि मिटिं खालामखोमानाय सिरि सिरि सोरखौबा जौ लोंहोनानै सोरनिबा बनसुनि दैदेनगिरियाव नंखाय खोथा होनखुमा होनाय आरो बनसुनि बिरोधि एबा बनसुनि बिरोधि माने बर' हारिनि बिरोधि माखासे गावसिनि पार्सनेल लाभालाभनि थाखाय अबावबा बनसुनि नाम लानानै अबावबा सिन्डिकेट खामानि मावनाय अबावबा माबा मोनसे खामानि मावनाय बेयाव दिनै बिथांमोना बनसुनि प्रिन्सिपाल्सनि बेरेखा मावनायनि थाखाय बिथांमोनखौ जों एक्सपेल खालामनाय जादों
आरो बिनि गेजेरावहाय जों मिथिनो मोनदों बे बिथांमोननि जे बनसु आफादखौ लानानै मन'जित दैमारि आरो पबित्र बिथांमोना जि मोनसे मतलबि लानानै राजखान्थि जि बेनिफिट्स बिथांमोना जि सिन्था खालामदोंमोन बेखौ जों थोंजोङै होबथानाय जादों। मानो होनोब्ला दिनैनि दिनाव नोंथांमोना रायजो राजाया नुनो मोनबाय ससियेल मिडियायावहाय जाय जिनिसखौ गोबाव सम जों बिथांमोनखौ बेफोरबादि बनसुनि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय जों बिथांमोनखौ जों बैकट खालामनाय जादोंमोन। दिनै बे जिनिसा जे बेरगावआव रिसेन्टलि मोनसे प्रेस स्टेटमेन्ट होनाय नुदों जोङो बनसुनि बारग' बोसोनगिरि पबित्र बर' बिथांखौ बिथाङा मास्टार नामा मावो आं रिपर्ट मोननायाव दा बिथाङा बेरगावआवहाय एमएलए केन्डिडेट डिमान्ड खालामदों ससियेल मिडिया आं नुदों। दा बै सिंनि जि मोनसे हिडन एजेन्डा बिथांमोना दंमोन बे जाय बनसुखौ लानानै दिनै बिथांमोना राजखान्थि गेलेनायनि सोलो खालामदोंमोन बे एडभाइजार सानै बिथांमोना बे जिनिसा थोंजोङै दिनै रोखा फोरमान जाबाय। आरो बेनि गेजेराव बिथाङा बेरगावआवहाय दिनै केन्डिडेट जानो गावखौनो मोनसे पलिटिकेल पार्टिनि टिकेट बिनायखौ जों नुनो मोनबाय। दा गासिबो बेफोरखौ नोजोर बोनानै जों बिथांमोनखौ आरो बेलेग बेलेग माखासे आफादनि बेरेखा मावनायाव जों बिथांमोनखौ दोनथ'नाय जादों। आरो बिनि थाखाय जों जोबोद खाफाल गोनां बे बिथांमोना दिनै बनसुनि बिबानगिरि नंला। दा बनसुनि बिबानगिरि मोनब्ला जोंहा दिनै बदनाम जागौमोन। दिनै बनसुखौ जोंहा मोनसे गोथार थांखि लानानैसो जों दिनै जोनोम होनाय जादों जे जोंनि बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो बर'फोरनि आद्रा थानाय सिमांखौ जों मोगथां महर होनो थाखायसो जों दिनै बनसुआ जोनोम जादों। सोरनिबा थाखाय जोङो पलिटिकेल पार्टियाव टिकेट बिनो थाखाय बनसुआ जोनोम जायाखै। अबेबा मोनसे सिन्डिकेटआव दादागिरि खालामनो थाखाय बनसुआ जोनोम जायाखै। दा दिनै बेफोरबादि माखासे केलेंकारिनि थाखाय बिथांमोनखौ जों आउट खालामनाय जादोंमोन। बेनि थाखायनो बिथांमोना बे सुबिदाखौ लाफिननो थाखाय माने ग्रुपिजम खालामदों। नाथाय आं दिनै मिडियानि गेजेरजों बिथांमोनखौ आं वार्निं हरगोन जों बिथांमोनखौ जोङो मोनसे सुबिदा होदोंमोन बे बिथांमोनखौ खामानि मावफिननो थाखाय। नाथाय बिथांमोना दासिमबो बेखौ मानियाखै। आरो आं दिनै बे मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंगोन दे दिनै बिथांमोना दिनै बांद्रायनिफ्राय बारा खामानि बर' बनसुनि बेरेखा मावदों। बनसुनि बेरेखा मानि बर' हारिनि बेरेखा। नाथाय आं गार्जेन बिथांमोनखौ साबधान जानो थिनगोन बे बनसुखौ दिनै गोबां बर' हारिनि दैदेनगिरि बर' हारिनि आफादफ्रा मोजां मोनो बर' रायजो राजाफ्रा मोजां मोनो। नाथाय दिनै बनसुखौ मोजां मोननानै बिथांमोनखौ बबेबा माबा मोनसे समस्या जायोबा बेयाव बनसुनि दाय गैया। आरो आं दिनै साफ्रोमबो बिजनेसमेन दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो बे मिडियानि गेजेरजों बुंगोन जे बिथांमोना बनसुनि नाम लादोंब्ला बिथांमोनखौ जेरावखि मोना मानो हमनानै दोन बेयाव जों बनसुआ बेयाव एक्सन लागोन। मानो होनब्ला बिथांमोनखौ जोङो दिनै एसपि आरो क'क्राझारनि असिनो जों मोनसे मेम'रेन्डाम होनानै दोनदों बे बिथांमोना बनसु आफादनि मेम्बार नंलिया बिथांमोना एक्सपेल जाबाय। आरो बिथांमोना बनसुनि नाम लानानै अबेबा मोनसे डनेशन्सफोर बिदोंब्ला सोरबा मोनसे मानसिनाव बिहैदोंब्ला बिथांमोना इमिडियेटलि सेन्ट्रेल बनसुनि जोंनि दैदेनगिरि बिथांमोननो रिपर्ट हरनो हागोन। बेयाव जोङो आयेननि आफाद हिसाबै आरो आयेन हिसाबै जों बेब'स्था खालामगोन।